Good morning नोंथांमोन आंनि लोगोफोर आं दायो बर्डाराव थांसिगोन आरो आङो नेट गैयै जायगायावसो मोनहैसिगोन दायो नेट मोनोबा आं नोंसोरनो भिडिअखौ थाब माने गोदान हगारबाय थागोन मिथिबाय जों दायो इउनिटआव थांनो नागिरबाय जोङो माने बिनिफ्राय 50 किल'मिटारसो थांनांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय इउनिटआ एसे गोजान जायो बे जों दा थानाय जायगाया माने द्रास नाय आरोना द्र नङा बे जायगाया द्रास माने दाखालि आं भिडिअ बानायदोंमोन बे एसे मिस्टेक जादों द्रास नाय जायगासो आरोना बेनि नामा जों दा थांगासिनो इउनिटआव गारिया बेजों थांगोन जोङो बेजों माने इउनिटसिम थांनांगौ नोंथांमोन जों दायो गारियाव गाखोबाय इउनिटआव थांसिगोन जोङो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जोबोद इन्टारेस्टिं जागोन माने मोजां लकेसन देखायनो नाजागोन आं नोंथांमोना मोजां जायगा नोंथांमोना सोरबाफोर माने फैनो गोसोबा बे जायगायाव उनफोराव बेरायनो फैनो हागोन स' फाइनालि जोंहा गारिया स्टार्ट खालामबाय जों दायो थांगासिनो दङ इउनिटआव थ' नोंथांमोन जों दायो आं नोंथांमोननो माने मोजां जायगाखौ देखायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायगाखौ उनथिंनिफ्राय बे केमेराजों देखायगासिनो नाहरबानो जाबाय नोंथांमोना भिउसखौ मासेबां मोजां नुयो एकदम नै जायगाफोरा नाहरबानो जाबाय नै मानो होनना बुङोबा बे टावार जायगाफोरखौ नायबानो जाबाय नोंथांमोना मासेबां मोजां भिउस नै राजस्थान बायदिबो नुलायलाङो नै हाजोफोरा नायदो नोंथांमोना द्रास होननाय सिटिखौ देखायगासिनो आं दायो नोंथांमोना नाहर गाहायथिं सिटिया नैबेनो नोंथांमोन एकदम हाजोफ्रा बिराद समायनाखा नोंथांमोना जायगाफोरखौ नायदो बेसेबां समायना गामिया जों खांफिनगोन सोहोरा सोगोमफिनगोन लांदां फोथारा आबुं जाफिनगोन रंजा बाजा गोदान आबाद फालांगि मावफिनगोन